खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बियाब देबोरगाव बियाब बे देबोरगाव बियाबखौ जेरैखि जाया इउपिपिएलखौ देरहाहोनो थाखाय साखाफारा जादों बिपिएफनिफ्राय फैनाय सोद्रोमाया थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि जे देबोरगाव बियाब बे देबोरगाव बियाबखौ फैबाय थानाय 2025 इं मायथाइयाव जे जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जेरैखि जाया इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय बिपिएफनिफ्राय फैनाय सोद्रोमाया साखाफारा जादों गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नोंगौ हाग्रामा महिलारिनि जे बियाब देबोरगाव बे देबोरगावआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि आवथायाव दंमोन थामहिनबा गोलाव सम जागायनायनिफ्राय थामहिनबा बिटिसिआव बिसायख'थि जानायनिफ्राय दिनैसिम बे बियाबा हाग्रामा महिलारिनि आवथायाव दंमोन आरो बेखौ जेरैखि जाया गावनि आवथायाव लाबोगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिपिएफनिफ्राय फैनाय इउपिपिएल राजखान्थियाव फैनाय सोद्रोमाफोरा। इउपिपिएलआवनो गासैबो जोङो जगदान स्ट्रंलि जगदान खालामनानै जोङो हाबाफारिखौ मावलांगोन आरो जाफुंसार देरहासार खालामहोगोन जोंनि बे देबोरगाव समस्तिखौ। नंगौ बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबाव जौगाथायनि खामानि जायाखैबो होननानै बुंथिदों मैया प्रमद बर'नि दैदेननायाव थामहिनबा देबोरगाव बियाबनि गोबां बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानानै बे प्रसार बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जादों आरो बिटिसिखौ बिथाङा खुंदों नाथाय जौगानायनि खामानिया आद्रा थालांदों होननानै बाथ्रा बुंदों बिपिएफनिफ्राय फैनाय सोद्रोमाया। बिथांमोना जेन'बा 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो देबोरगाव समस्तिनि गेजेरावनो माखासेखौ मावफुंदों खिन्थु जोंनि साहा ओनसोलखौ बिसोरो नेग्लेक्टेड एरिया हिसाबै गोदोनिफ्रायनो खालामबोदों। दिनैसिमबो अबेबा जायगायाव अन्थाइ थरसे बाला थरसे गोग्लैयो बहुद जायगा दङ बेफोरखौनो जोङो नोजोर होनानै बिथांजों जानाय नंला साननानै जोङो दिनै बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय। देबोरगाव बियाबनि साहा फारसे अन्थाइ थरसेबो गाराखै होननानै अजद दैखांदों बिपिएफआव हाबनाय सोद्रोमाफोरा। थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारि जाय हाग्रामा महिलारिया गोलाव सम बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा चिफ जाबाय बे समाव बिथांनि बियाबनिफ्रायनो खामानि मावैनि जौगाथायनि खामानि मावैनि थाखाय अजद दैखांदों। थारैनो बियो बे बाथ्राखौ लानानैनो बिथांमोना जौगासारनि खामानि मावैखौ नुनानै बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। गोबां प्राइमारिनिफ्राय गासै 46 सा बिपिएफ नागारनानै बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोरा जाय बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबनि बिपिएफनि सोद्रोमायानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि जे बियाबनि दैदेनगिरिफोरखौ मोजाङै नायनायाव फेलें जादों नामा जायनि थाखायनो हाग्रामा महिलारिखौ नागारनानै बिपिएफखौ नागारनानै बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों। मैयानि सानाव गासै 46 सा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। गोख्रों दैदेनगिरिफोरानो मैयानि सानाव इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बे समाव नोंथांमोननो माबे प्राइमारिनिफ्राय बे समाव बेसेबां सा जगदान जादों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। हलथुगाव प्राइमारिनिफ्राय सा 11 बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों। बेनि अनगायैबो देबोरगाव ब्लक बिपिएफनिफ्राय 2 गोख्रों दैदेनगिरिफोरा बिपिएफनिफ्राय 2 दैदेनगिरिया बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। देबोरगाव प्राइमारि हाग्रामा महिलारिनि जे प्राइमारिनिफ्राय 4
मेम्बारफोरा थामहिनबा सोद्रोमाफोरा बे समाव UPPL आव जगदान जादों। बिसमुरि प्राइमारिनिफ्राय गासै सा 12 सोद्रोमाफोरा बे समाव UPPL आव जगदान जादों। कलुगाव सुबाइजार प्राइमारिनिफ्राय सानै बे समाव UPPL आव जगदान जादों। बेनि अनगायैबो सरलपारा प्राइमारिनिफ्राय गासै सा 15 दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL आव जगदान जादों। गासै सा 46 गोख्रों BPF नि दैदेनगिरिया बे समाव UPPL आव जगदान जादों। मख'नांगोन दि हाग्रामा महिलारिया गावनि जे बियाब बे बियाबाव जौगासारनि थाखाय खामानि मावनो हायाखै, जायनि थाखायनो बे समाव UPPL आव जगदान जादों होननानै बाथ्रा बुंथिदों जगदान जानाय सोद्रोमा बिथांमोना। मख'नांगोन दि हाग्रामा महिलारिया 2020 मायथाइयाव थामहिनबा UPPL BJPआ जेब्ला सोरखार खालामदों, बे सोरखार सालायनाय समनिफ्रायनो खनसेल' बाहागो लादों। बे बाहागो लाखांनायनि उनाव बिथाङा BTC आयेन आफादाव थामहिनबा BTC एसेम्ब्लियाव खनसेबो बाहागो लायाखै, जायनि थाखायनो BTCनि जौगाथायनि थाखाय बिथाङा खामानि मावनो हायाखै। जायखौ नोजोर बोनानै बे समाव गोबां लोब बे समाव BPFनिनो दैदेनगिरिफ्रा UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव देबोरगाव बियाबा फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिनिफ्राय गोबाव सम हाग्रामा महिलारिया बेवहाय गावनि आवथाखौ बा गावनि आखायाव लांदोंमोन। बे समाव खोमाना लानांगोन नामा हाग्रामा महिलारिया गावनि आखाइनिफ्राय? बे समाव BPF राजखान्थि हान्जानि जे गोलाव समनिफ्रायनो जे देबोरगाव बियाबा गावनि आवथायाव दङमोन, बे गावनि आवथायाव थानाया बे समाव BPFआ खोमाना लानांगोन नामा देबोरगाव बियाबखौ? बे फैबाय थानाय समाव UPPL नि जागोन नामा देबोरगाव बियाबा? मोनसे साननो गोनां बाथ्रा। मानोना बे समाव BPFनिनो गोबां दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जादों। बे जगदान जानायखौ नुयोब्ला साननो हायो जे बे समाव फैबाय थानाय समाव UPPL नि जागोन नामा देबोरगाव बियाबा? बे फैबाय थानाय समावसो मिथिगोन। बे समाव जगदान जानाय सोद्रोमाफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे जोंनि जयनिं हाबाफारिखौ फोसावनो लानाय मानाव गेदेर बड'लेण्ड खौरांगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय। दा जोंनि दिनैनि बे फोसावनायनि थांखियानो जाबाय, गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आप टु सरलपारा प्राइमारि BPFनिफ्राय आराम्भ लानानै बिसमुरि प्राइमारि, हल्टुगाव प्राइमारि BPF, कालुगाव सुबाइजार प्राइमारि BPF आरो देबरगाव प्राइमारि BPF निफ्राय गासै जोङो 46 जन माने जोङो वार्कारफोरखौ लानानै जोङो दिनै दानि सोलिबाय थानाय UPPL गभर्नमेन्टखौ दैदेननाय मानाव गेदेर चिफ सार बिथांनि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोङो UPPL आव BPFनिफ्राय जोङो जइन जाफैबाय। आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो UPPL आवनो गासैबो जोङो स्ट्रंलि जगदान खालामनानै जोङो हाबाफारिखौ मावलांगोन आरो जाफुंसार देरहासार खालामहोगोन जोंनि बे देबोरगाव समस्तिखौ। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि गासैबो कर्मकर्ता बिथांमोनखौ जाहाथे बयबो खौसेथियै गोसो मोदोम जिउ होनानै दिनैनिफ्रायनो जोङो माने स्ट्रंलि जोङो बाहागो लानानै जोङो मावलांनो थाखाय थांखि लानाय जाबाय। आरो जाहाथे सरकारा जाहाथे रायजो राजानि अभाब अभिजग जौगाखां हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलांनानै होयो, बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। आसा फारिनायजों लोगोसे आं एसेखौनो बुंनानै जोङो रोखायै बुंनो हायो बिथांनि समस्तियाव निफ्राय जों फैदों, देबोरगाव समस्तिनिफ्राय। दा बिथांमोनहा सिस्टेमेटिक जौगाखां हाबाफारिखौ दिनै रायजो राजानि
मोजां रोखोम मावफुंनानै होयिनि थाखाय जोङो दुखु मोननानै जोङो फैनाय जादों। एसेनोसै। फैबावनो गोनां दं नामा? फैबावनो गोनाङा गोबां दङ। दा माखासे गोबां फैबावनो गोनां दं, जों बेखौ सेकेन्ड स्टेप जोङो थांखि लानाय जादों। दिनै जोङो टटेल 46 जन BPF-निफ्राय UPPL-आव जयेन जाबाय। जोंनि जयेन जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि हालामाव, जोंनि देबोरगाव समस्थियाव गोजोन आरो खौसेथि आरो लोगोसे जौगाथाय हाबाखौ मावलांनो थांखि लानानै प्रमद सारनि दैदेननाय सरकार UPPL-जों सापर्ट होनो जों फैनाय जाबाय। जौगाथायनि खामानिफोरखौ मोनफुंनो हायाखै नामा देबोरगाव? गैया। बिथांमोना जेन'बा 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो देबोरगाव समस्थिनि गेजेरावनो माखासेखौ मावफुंदों, खिन्थु जोंनि साहा ओनसोलखौ बिसोरो नेग्लेक्टेड एरिया हिसाबै गोदोनिफ्रायनो खालामबोदों। दिनैसिमबो अबेबा अबेबा जायगायाव अन्थाइ थरसे बाला थरसे गोग्लैयै बुहुद जायगा दङ। बेफोरखौनो जोङो नोजोर होनानै बिथांजों जानाय नंला साननानै जोङो दिनै बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनबेसेसो प्राइमारिनिफ्राय जयेन जादों? मथा मथि जोङो बेयाव मोनबा प्राइमारि दङ। मा बिबानाव दं? आङो हलथुगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।